Press meet. Today, United Women Committee for Women Script Dingai on bine of city media tapu sono maring tamni bine ke sing seven Homchang rally Mira. Homchang rally climate like sing success nongka hani bagai sing hambai namu sing joto basa nai joto sini odikani bai basa nai rong no sing hambai namu sungu amo suru sini fight ya suru TSF TISF by United Women Committee ni आंदोलन या किंतु ऐसा हॉल टिप्रासने आंदोलन आ टिप्रासने आंदोलन नि बागै नो जों नुखा जत टिप्रासर बासाखा हानि बै जों बरनो हामबाय मारु आमा हायके न बुसकां सालाब निजिनि अधिकारनि बागै निजिनि राइट्स नि बागै फाइट खालायनो जों कबावो ऐसा हॉल टिप्रासर थानसाङै जों फाइट मा खालायनाय बुसकांनि मुभमेन्ट रगाबाव जों माकेनो जों मा खालायनाय ताइ बुसकांनो जों फाइनाय बुसकांनो जों आंदोलन टाइम खालायनो थांथं गामा हायकेनो जों January 8 तारिखनि परे जों CBSE नि चेयारमेन बेबारनि दिल्लीयाव थाङो जों कक खालायनाय सिनि मानथाय सप्ताहनि बागै जे CBSE बोर्ड एग्जामिनेशन रोमान स्क्रिप्ट बाय क्वेश्चन पेपर सेट खालायनाय आवलति जों सालायनाय हामबाय Black day ma kita mau. So black day to जों सिव 8 तारिखआव जे फ्रु CMNT आन्दोलन खालायफ्रु जों TSF र ककजाखा सेमांका दिपासर जों जतन आरो मिलि खालायफ्रु जों ककजाखा का सालो जों Black day पलायथिति न जों सिनि ओ दाबि जे जों सानमानि आवन्ति जों आप्रुव सिनिया दाबिनो जों प्लेस खालायनाय टे प्रेस खालायनाय तामबाय के जों सेबन सुनो आदिनो कविनाय इनजास्टिस खालायके जों पुलिस रखा जों मुइतु पगिया हानि बागै आदिनो जों ताइसा जे इनजास्टिस खालायजाक तमानि ताबो ति प्रभाव कारेन्ट सिनेरियो आवनो ति जों सिनि दिमानो टेबो प्रेस खालायनाय Oh salah boro oh cobang. Black day pala deh. Black day palaijangnaय जों आबा बेनिउ अल डिसाइड खालायनाय बजा खालायनायाव जों ताबो साइबे Abo ke oh je black day ke TSF sini pala nyai na nong ni tabu ni je kethalai jak motha. आबो जों फार्दार डिसकासन खालायनाय मिटिं खालायलायनाय आखै जों आबो न बाके खालायजानाय खालायाबो जों अल सासिनाय Dah hambai. माननो हानि हाय मुइतु खालायनाय फैनाय जों सिन दिमानो मुथाइया सिन दिमानो प्लान थानाय सालों राव स्ट्राइक देखायनाय ना क्या सुबह प्रोटेस्ट सिनि आदिनो ब्लैक डे पलायजानाय ब्लैक डे पलायथिनायावबो जों रोमान स्क्रिप्टनो जों लांनाय बुसकाङो